अदालगुरियाव बिसिडिसि थाखोनि गिबि सावस्रि आरो अनसाय बादा खुंदों। अदालगुरि जिल्ला सावस्रि बिफाननि नाजानायाव दिनै बिसिडिसि थाखोनि गिबि सावस्रि बादा खुंनाय जायो। बे सावस्रि मेलाखौ आम्बागाव बिसिडिसिनि सिङाव थानाय आम्बागाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव खुंनाय जायो। सावस्रि आरो अनसाय बादाखौ अदालगुरि जिल्लानि कमिसनार पुलक पाटगिरिया बेखेवदोंमोन। उफ्रा जिल्ला कमिसनार सरफराज हक, जिल्ला सावस्रि आफादनि जथाय सामलायगिरि डक्टर सिंहआ बे फालिथायाव बाहागो लायो। एन बिनय सिंह, जिल्ला टिका थुनाय मावख'गिरि बिबानगिरि डक्टर उदालगुरि खोन्दो गुदि सावस्रि मिरुनि महकुमा सावस्रि मावख'गिरि अजन्ता बरदलै, पि.सि. पायें, हरिसिंगा मडेल देहा फाहामसालिनि सुपारिन्टेन्डेन्ट डक्टर बि.के. दैमारी, जिल्ला समाज अनसाय मावख'गिरि धीराज तालुकदार, डक्टर प्रेमतुष मुर्मु, डक्टर महेश डेका, हायुंआरि सावस्रि मिशन बेसिल टप आरो जिल्ला प्रग्राम मेनेजार बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। माजबाटनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट, एनबिटि लाइभ। नेक्स्ट टू डक्टर नेक्स्ट टू डक्टर गोटेই ডক্টৰবিলাক চোৱাৰ পাছত আপোনালোকৰ যিখিনি ডায়েগনচিছ, আপোনালোকৰ যিখিনি পৰীক্ষা হ'ল, সেই পৰীক্ষা হোৱাৰ পাছত আপোনালোকৰ বেমাৰৰ কাৰণটো